खुलुमहरबाय लोगोफोर गोजोन मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोलायबाय। दिनै मोनसे गोनां इनफरमेसन होनो नागिरदों आङो। बे इनफरमेसनानो जाहैबाय जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा गुथि आरो थाम बोसोरारि जुथुमा आरोखि बियो फैगासिनो दङ बे मासनिनो बे दाननिनो 19 आरो 20 खालार खालि आरोखि। आसा खालामो नोंथांमोना जोंनि जि दावगा हारिमु आफादनि दैदेननाय माखासे जुथुमा बेयाव नोंथांमोना बयबो मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय जेरै जोंहा मोनबा बियाब दङ। बे मोनबा बियाबानो जाहैबाय रेंमा बियाब, नाम्बर बियाब, जात्रासि बियाब, दैखुंग्रि बियाब, सिसुपानि बियाब। आसा खालामो देग्लाय जोङो दावगा हारिमु आफादनि दैदेननायाव देग्लाय जोङो मोननै गोदान गान फोरोंदों। जायनाखि बे गानफोरखौ दिनैसिम जोंनि गलाघाटआव मोसानाय जायाखै। बेनो जाहैबाय थावख्रि लुनाय, बड' फक डेन्सआव गोलैयो बेबो। मोनसेया जाहैबाय एसे मडार्न टाइप जायो आरोखि, बाहां बिहां सिखिरि मोसानाय। आसा खालामो नोंथांमोना लैहोर लैहोर बे मेलाव नुजाफैनानै जोंनि जि फोरोंनाय मोसानाय बेखौ नायफैगोन। आरो दिनै जों थांगासिनो दङ माखासे कमप्लिट जानायनि उनावब्लाबो, गाना कमप्लिट जानायनि उनावबो माखासे लिपसिंनि एसे प्रब्लेम जादों, आइनि एसे प्रब्लेम, एक्टिं एसे प्रब्लेम दंबावो। बेखौनो जों सुद्रायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। लोगोसे मोनसे खावलायबावनाय बे समाव नोंथांमोना जाय आंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायोल' साबस्क्राइब खालामा। अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। साबस्क्राइब खालामोब्ला आं एसे थाब ग्र' जानो मोनसिगोन आरो बारा नांला आंनोबो 400सो साबस्क्राइबारबो नांबावगौ। आरो शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय लाइक्स कमेन्टखौ हरदो आरोखि। मानो होनोब्ला लाइक कमेन्ट हरोब्लासो जादों जायाखौ मोजाङै मिथियो नालाय। बेनि बर' हारिनि होननानै आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामो। सासे साननायफोर बायदि जायोब्ला आंबो सासे इउटुबार जानो सानो आरोखि। बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव बेखौनो आसा खालामनानै गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जोङो एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनोसै आरोखि बुंनांगौआ। गोजोन्थों। आसा खालामो बयनिबो न'खरा गोजोनैनो दङ। गोजोन्थों।